बरायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफोरा मोजां मोनो नैबे भिडिअखौ एसे नायलांदोलाय आरोना ब्लग हिसाबै आङो दिनैहाय नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जादों आरो जायफोरा गोसो थानाय नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन नोंथांमोना मिथिनो मोनखाबाय भिडिअआ माबे टपिकनि सायावहाय जानो थांगासिनो दङ थ' बिदिब्ला सावरायलांदिनि गोलाव खालामा जोङो बयबो मिथिनो मोनखादोंना थ' आङो दिनैहाय सावरायनो लादों जोंहा बिथां बि बयसनि सायावहाय बि बयसआ गोबां बेरायो आरो जोङो बेबायदिनो भिडिअसफोर जोङो नुनो मोनबाय थायो बिराद इन्टारेस्टिं आङो नायो मोजां मोनो आं एसे फानिफोरखौबो नायनांगौ माब्लाबा माब्लाबा ना थ' बिथाङा बिराद फानिबो खालामनो हायो सम सम आरो बांसिनानो फानिखा नङा होमबा दा मैयाहाय मोनसे भिडिअ नुनो मोनबाय जिथुनिखि सोरबा माने एसे बि बयस बिथांखौहाय मानजिनो नागिरदोंमोन आरोना थ' बिथाङा होखादों भिडिअ आपल'ड होखादों ना थ' जोङो बयबो नुनो मोनदों दा बिनि सायावनो फंनैसो एसे सावरायनो थाखाय नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय एक्सुवेलि रायजोफोर आङो दा नैबे फोथाराव दंफैयो माने माइ एसे गायदोंमोन एबारावहाय बेबायदि बेरा होनो गोनां जादों आरोना थ' उपाय गैया मा खालामनो नै बेबायदिनो बर' धान लागायदों आरो बरा माइ दा माबायदि जायो मिथिया लागायबाय अलरेडि गायनाय थांबाय माने बेहाय 6-7 बिगासो बेबायदिनो थ' ओरै आप टु सिगांसिम दंजोबो सिगांसिम माने गोथां नुनायसिम आरोना नैबे नेट सोंथेनाय जाजोबदों बेबायदिनो आरो सिगांथिंजाय एसे माने बेसर बैथिंजाय फोनाय दङ आरो नै गोमो गोमो नुहुरनाया दा जियानो हक रायजोफोर एसे आङो दिनै बि बयस बिथांनि सायाव सावरायनो थाखाय नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरोना थ' जोङो बयबो मिथिनो मोनखायो आरो पपुलार इउटिउबारखा गावनि मादार टां बा मादार लेंगुवेजजों बानायाखैब्लाबो बिथाङाहाय दिनै हिन्दीनिनो ओरैबायदि माने थाव होखायो आरोना थ' हिन्दी लेंगुवेजाव बानायो जियानो जाया मानो थ' बिदिनो पपुलार जानो हानांगौ ना दा नाथाय गोबाङानो दिनै सोरबा नुनानै बिथांखौहाय बेबायदि टारगेटफोर खालामनो हागौ नङा होमबा गोबां समफोरावहाय दा जियानो हक जाथाया मा जादों आङो बांद्राय बेखौहाय मोजाङै मिथिया दा भिडिअ क्लिप्स जोङो नुनो मोननायखायसो बा भिडिअसखौ नुनो मोननायखायसो फेसबुकआवबो हगारखादों बि बयसआहाय थ' दा मा बुंनो सोरमोन बे मानजिनो नागिरग्राफ्रा थ' एसे हिंसा खालामनानैसो मानजिनो नागिरदोंना मासो बेखौ आरो मिथिला आरोना थ' बि बयसआहाय गोबांथार बेबायदिनो फानि भिडिअसफोर लाबोयो आरो गोबां समाव बेबायदिनो फानिफोर खालामो दा बेबायदि फानि खालामनायनि समावबो सोरबा मानजिनो नागिरोब्ला जानाय नङा ना थ' बानायलांबाय थायोब्लानो जाबाय एक्सनखौथ' आरो मा लाखागोन सरकाराबो लानांगोन सोरबायाबो लानांगोन जुदि इनलिगेल मावोबा ना पुलिसाबो हमनांगोन नङाबा जानाय नङा थ' इउटिउबारनि खामानिया गाव गावनि खामानिखौ मावलांखागोन नङा होमबा थ' दिनै जुगानो बेनोसै मिडियानि जुग आरो बे ससियेल मिडियानि जुगावहाय आरो बानायखागोन बयबो भिडिअस नङा होमबा दा आङो गोलाव खालामला रायजोफोर गावबा गाव खामानिखौ मावलांबाय थायोब्लानो जाबाय आरोना रावबो स्टप खालामनो गोनां जेबो गैया पानिशमेन्ट मोनगोन जायफोरा माने मावनाङै खामानिखौ मावोब्लाथ' आरो पानिशमेन्टखौ मोनखागोन नङा होमबा दा आंहा दिनैनि नैबे जिथु बि बयसखौहाय मानजिनो नागिरदोंमोन बिथांमोनखौबो जेबो बुंनांगौ जेबो गैया खिन्थु जाय बेफोरबायदि खामानिफोरखौ मावो दिनै बि बयसजों जागोन बेलेग दिनाव सोरजोंबा जागोन ना थ' बेखायनो एक्सन लानांगौ पुलिस दं सरकार दं नामा दा जेन' हक जोंहा बुंनांगौ जेबो गैला दा आङो एसे दिनैहाय नैबे फोथाराव हाबनि आरो दै सोगासिनो दङ दै दैखौ फुरा कमप्लिट खालामनांगौ एसे फैगासिनो सिगांथिंसै आङो दै लाबोगासिनो सिगांनिफ्रायसो माने एकदम सिगाङाव दैनि लामाया ओरैबायदि माने खस्थ' जायो आरो एसे ना थ' दैनि अभाब
दा जियानो हक गोलाव खालामला भिडिअसफोर फैबाय थागोन जोङो नुनो मोनखागोन बि बयस बिथाङाबो भिडिअखौ लाबोबाय थागोन आरो जोङो बयबो सिनायनो मोनखायोना पपुलार इउटिउबार होननानै जेमानबाबो जोंनि बर'निनो नङा होनबा दा गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन रायजोफोर गोजोन्थों बाय क्या मारिबी क्या मारिबी दिसुन मारिबी मारबी ना क्या मारिबी दिसुन एनुका बाइक रुखी एनुका क्या करबा लागे মই तो आराम से आছি ना মই রিল্যাক্সে করছি